खुलुमबाय नोंथांमोनखौ गौपुर बिहार चेनेल बे चेनेलाव बयखौ बरायबाय बे चेनेल नैबे आयदानि नाथाय आं गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय मानोना बे समाव गोबां दावराव-दावसि इउट्युबनि गेजेराव माखासे भिडिअ नुगासिनो दङ बे भिडिअआनो जाहैबाय माखासे दैदेनगिरिफोरा बुंनाय बायदिब्ला सारेन्डार जाखानाय एनडिबिफोरासो सोलोंजोबजादों बे बेसेबां सैथो बेखौनो जों आदा राजानाव सोंगोन बिथाङा बेनि सायाव फंनैसो माबा मोनसे मिथिगौबाथाय जों बेखौ बुंनानै होजानो लुबैयो रायजोफोरनि सिगाङाव जाहाथे रायजोफोराबो एसे गोनो गोथो जागासिनो दं बे समाव बे गोनो गोथोआ क्लियारै जायो बेनि थाखायनो नोंथांखौ एसे बुंनानै आं खावलायनाय जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो जाय दिनै साफा सानै लिडारफ्रा बिथांमोनखौ सारेन्डार जाखाबाय होनना बुंदों दिनै बिसोर जाय साफा सानै बुंदों बा दिनै सोरबाफोर बुंग्राया बिसोर आफादनि खुनु नेम निथि मोनथिया आरो सोरबा जुदि आफादनि साफा सानै दैदेनगिरिया बुंदोंब्ला जायफोर दा सरकाराव दं जाय दैदेनगिरिया जुदि बुंदोंब्ला बियो आफादनि ट्रेनिं बा आफादनि संबिजित बियो मोनाखै आरो ट्रेनिं लायाखै जाय दिनै जों बुंनो हायो एनडिबिनि बेकग्राउन्डआव थानानै दिनै इउपिपिएल सरकाराव दिनै एसेबाबो गादियाव जिरायनो मोनदों दा जों बे दैदेनगिरिफोरखौ माने आफादनि जेबो बिसोर ट्रेनिं गैया ट्रेनिं थानायमोनब्ला दिनै सोरबा जेराव थाग्राफोरखौ सारेन्डार जाखानायसो होननानै बा सारेन्डार जानानैसो हमजादों होननानै बे बुंनायखौ लाजिगौमोन। आफादाव बहुद रुल थायो जेब्ला आफादनि माखासे नेम निथिफ्रा माब्रै बयबो रायजो राजाफ्रा एसेबाबो बुजिदों बै समाव जेब्ला दावहा नांनाय समाव गावनि न'आव गावनि जायगाफ्राव फैनानै न'आव थाफैनो हाया आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव हाजो हाला थांनानै इन्डिया सरकारा केम्पफोराव जे जायगायाव एनडिबिआव थाग्रा बेफोरबायदि जायगाफ्राव बम गावदों गेस गावदों बेफोराव सोरबा बायदिया बेमार सेमार जादों बेफोराव माने ओरैबायदि जानाय लोंनाय आलाय सिलाय थानो गोनां जादों। मोनसे आफादनि मोनसे नेम निथिफ्राव दं दे माबा मोनसे जुदि आफादा खैफोद जायोब्ला नों मालाबा समाव बबेबा जायगायाव थांनानै दाहोना साना थानानैबो थानो गोनां जागोन जिखुनु जाया नों खैफोद जायोब्ला मानो होनबा खैफोदा ओरै मानो बिसोर सारेन्डार जाखो बै समाव माने गिलु बालु जाबाय जोंनि गेजेराव गावलायलायनाय पार्टिया गावलायलायनायाव दिनै मोननै मोनथाम जाबाय बे समाव सोरनिबा न'आव थांनोबो 10 बार साननो गोनां जायो सोरनिबा गामियाव थांनो 10 बार सिन्था साननो गोनां जायो बा हाग्रा बंग्रा थानानै ओरै हाग्रायाव थाबाबो नों जानायनि नांगौ बेमार जायोब्ला नों बेमार डक्टरनि खोथा थायो नङा होमबा दै मोजां गैया दा नों जेरैबो प्रब्लेम अबेबा जायगाफ्राव बमा गावनानै बेमार देहानि थाखाय बे गेसफ्रा माने मानसिनि सायाव माखासे आक्रमण खालायो दा नों बेफोरबायदिखौ मोनसे सरकारजों माबा मोनसे एसेबाबो सारेन्डार जानायनि उनाव जों माबा मोनसे उनफ्राव माने लामा मोनफिनोबा जों सारेन्डारा बिदि नङा जेनेबा सरकारनि खाथियाव थांनानै बा गथाय सिलाय गथायनाय बिदि नङा अबेबा थांनानै जेनेबा नोङो बेंजानो गोनां जाबाय हमजाबाय ओरैबो खारनो लामा गैला ओरैबो खारनो लामा गैला नङा होमबा दा हमनो मोननाय लोगो लोगो बेखौनो दिनै सरकारा बिसोरखौ सारेन्डार होनानै खिथाबाय दा जों मोनसे खोथा बुंनो हायो जेब्ला एनएलएफबिआ फैबाय बिसोरखौथ' सारेन्डार होनना बुंदों बे समाव हेमन्त बिश्व शर्मा बुंदोंमोन दे बिसोर सारेन्डार जानायसो दा बिसोर दिनै एनएलएफबिआ 6 पार्टियाव दं औ दा सरकारा जिखुनु जाया गावजों गाव माने माखासे माबाखौ खोथाफोरखौ माने दावराव दावसि जाथों होननानै माखासे आरो बेखौ बुंनांगोन दे दावराव दावसि जाथों होननानै सरकारनि माखासे पलिसि आरो मोनसेया जाहैबाय लिडारफ्रा खामानि मावनो हाया खामानि मावनो हायिनि थाखाय दिनै जानला मोनला खोथा जाहा था माने बुंलाबारा जाबाय दा जाहैबाय जाय बिथांमोना जाय दिनै सोरबा दैदेनगिरि सोरबा माबाफ्रा दिनै हमजानानै जेलाव दं बिथांमोना ओरैबो गैया माने उफाय गैया बिसोर बेंजानानै माने जों साननैसो नांगौ हमजानायनि उनाव गफिनोब्ला माबा मोनसे जों खामानि मावनो हागोन। लोगोसे बे बुंदोंमोन बिटिआर रेकर्डनि गेजेराव बा बिटिआर गोरोबथाजों बागै एनडिबि आफादनि गासैबो सोद्रोमा लोगोसे दैदेनगिरि बिथांमोना गजोबगोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनैसिम गोरोबथा जानाया 3 बोसोर जानोसै 2 बोसोर बारलांबाय दासिमबो जेबो बिनि सायाव गुमुर गैथ'वा बेनि सायाव मा बुंनो सानो? दा बेफोरखौथ' बुङा माने एकदम बर' हारिनि गेजेराव माने लाजिथावना मेसेज होनाय जायो एकर्डखौ जेनेबा जेब्ला होखाबाय गिबिसिन दैदेनगिरिफोरनि खामानि मावनांगौआ जेराव थाग्राफोरनिमोन बिनि उनावसो नों अबेबा लामानो दालांनो उमुकनो ट्रेननो बेफोर खामानि मावनांगौआ उननि खोथा नंलिया बख'ग्रोनांगौमोन दे जायफोर दिनै एनडिबिफोरनि थाखायनो दिनै बे एकर्डआ खालायजाबाय एकर्डआ खालायजादोंब्ला दिनै एनडिबिनि माखासे जायफोर दिनै हरसान हाग्रा बारियाव सौसिबोदोंमोन अब्लाबो दिनैसिम एकर्डनि उनाव जेराव दं बिथांमोननि सायाव फार्स्ट माबाखौ सावरायनायखौ बा बिसोरखौ गहोनायनि थाखाय दिनै बिबान लागिरिफ्रा बख'ग्रोनांगौमोन आरो गुबुनखौ दोनथ'नानैबाबो दोननानै आरो लोगोसे बे होनबा सैथो नङा आरोना बे सारेन्डारफोरा माने रिजेक्ट जाजोबजादों होननाया
बेफोर जाहैबाय ओरैनो लिडारफोरनि खामानि मावनो हायिनि थाखाय बानसावनाय माने गावसोरो बे खामानिखौ मावनो हाला नालाय दा ओरैनो गावसोर ओरैनो आफादनि नङा माने नङा माने रायजो राजानि सिगाङाव माखासे गावसिनि माबाखौ दोनखुमानो थाखाय बेखौ बुंदों आरो लोगोसे मोनसे सोंथि ओंखारबावदों जे बेहाय माखासे एनडिपि नङिफोराबो बे अनसुंथाइखौ मोन्दों होननानै खोनादों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो जेनेबा एनडिपि नङि मानसिफ्राबो एनडिपिनि लिस्टआव हरफानानै अनसुंथाइ मोन्दों होनना जाहैबाय बेनि सायाव मा मोनसे बुंनो सानो नामा? बेखौथ' रायजो राजाया दिनै रायजो राजानि नोजोराव दिनै गासिबो बेफोरो रायजो राजाया दिनै बुंनो हानाय दं बे मोननायाव एनडिपिफ्रा खुनु बाजायाखै जायफोर एकर्डनि समाव नाथाय एनडिपि नोंथारगौफोरासो मोनाखै होनना खोनादों बेनि सायाव फ्राय भागाथ' प्रमान जादों जोंना बे सासे सिनियर दंमोन क'क्राझारनि मा नाममोन बे सारा बिनि नामानो गैया बे मोनाखै आरो फ्राय भागानो बुहुला माने जाखादों जायफोर रिटियारानो जा डिसार्जआनो जा सोरबा बिसोरखौबो सोना हरनांगौमोन बिसोरबो बे समाव खस्थ' खालामबोदोंमोन बेनिफ्राय जेनेबा बे मोनफानायाव जोंहा आपत्ति गैया दिनैसिमबो जाय मानसिया खेमाव दंमोन जाय मानसिया माबामोन मोनथ'वाखै आरो सोरबा बिथाङा बुंनाय बायदिब्ला जायफ्रा मोनफादों जेबो नङा मोनफादों मोजांसो नाथाय जायफ्रा थालांदों एनडिपिनि गुबै मावथिफोरा जायफ्रा थालांदों बिसोरनोबो होनांगौमोन होननानै बिथाङा बुंदों जोबथायाव जों बेखौनो सोंगोन एनडिपिफोरखौ बख'नायनि जेबो दायथ' लायाखै नामा दैदेनगिरिफ्रा दासिमबो जोंथ' दा बुंनो हायो बै समाव जेब्ला आबसु आन्दालन समाव हारिनि खामानि मावनो थाखाय गावनि साख्रि बाख्रि गारदोंमोन बे साख्रि बाख्रि गारनायानो सरकारखौ गिख्रंहोनाय बिथांमोना दिनै मोनसे हारि एसे फिसानो साख्रि गभर्नमेन्टनि साख्रि गारनानै बिसोर दावहा नांदों सरकारजों दा जोंनि बर' लिडारफ्रा गावनि रायजो राजानि खामानि मावग्रा गावनि हारिखौ मावग्राफोरनि थाखाय गावसिनि बिबानखौ जों गारनोसै एनडिपि जेलाव थाग्राफोरखौ जुदि बख'नानै बे एकर्डजों जोङो जेबो खामानि मावनो हायाबा बिथांमोनखौ बख'नो हायाब्ला जोङो सरकारनिफ्राय ओंखारनोसै आरो जों बे बिबानखौ लानो हाला गाबोननो बुंलाय गाबोननो सरकारा 10% साननो गोनां जागोन दा बिदि लिडार गैला बै समाव बर'फोरनि आबसु आन्दालनाव जाय दैदेनगिरिफ्रा दिनै साख्रि गारदोंमोन हारिनि थाखाय दा बै बिबानखौ जुदि जों गाबोननो गारनोसै MCLA निफ्राय गाबोननो MLA निफ्राय गारनोसै गाबोननो बिटिआरनि CM माबाया प्रमदआ बे आं गारनोसै होनना बुङोबा गाबोननो सरकारजों जों थाला जों जेरै दं ओरै थासिगोन बर' हारिया होनना बुंबानो गाबोननो बिथांमोना गगोन आरो दा बिदि अब्ला माने जायफोरा माने दैदेनगिरि जाना दं बे समाव बिथांमोना बेनि सायाव दायथ' दं नामा दायथ'आ बेनो जाहैबाय जि एकर्डखौ लाबाय आरो जाय दिनै दायथ'खौ लानानै लिडारा जुदि सरकारनि सायाव मोनसेबो जुदि काउन्टार होनो हाया रायजो राजानि खामानि मावनो थाङोब्ला माब्रै होनना बुंबा आं लास्टआव बुंनि दिनैसिम जुदि एनडिपिआ आफादा जुदि हाग्रायाव थानायमोनब्ला जायफोर दिनै जेलाव दं दिनै बिमा बिफा थैहां अब्ला दिनै अराय सम गावनि फिसालाखौ न'आव नागिरहैजायो सोरबाया न'नि मानसिया बुना गारबोजायो सोरबा 80 इयार्सनि माबाया 80 बोसोरनि 70 बैसोनि जेनेबा 60 बैसोनि मानसिफ्रा बुजाबोदों दानि मानसिफ्रा मा जायो 60 70 80नि मानसिफ्रा बोराय सम जायो बे समाव लानांगौ जायो बे समाव पुलिसजों बुजाबोदों सोरबा आर्मिजों हारा बायजासे बुजाबोदों बे समाव जुदि आफादा दिनैसिम थानायमोनब्ला सोरबा जेराव थाग्राफोरनि न'खरनि बिमा बिफाया मा खालामगौमोन आं ओरैबो थानो हाला आं नोंसोरजोंबो थाफाहैनो हाला हाजो हाला गाखोनो हाला आंनो नांगौबा फिसालानि थाखाय सोरखौबा सिखा खंखाइजों लावथि आं सोरबा बुथारनानै थैलांसै बै जों दिनै खोनायो दे सुइसाइड माने सुइसाइड जायो सुइसाइडआ बेनो जायो दे आंनि फिसालायानो जुदि जेराव थानानै जुदि थैजासिम थानांगौब्ला अब्ला आंबो दिनै गावनि फिसाखौ जोनोम होनानै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ जुदि बर'फोरनि माखासे मोनथायखौ सोमावसारनायाव रायजो राजाया आंनि न' गाफैया रायजो राजाया आंजों हेफाजाब होआ अब्ला आं दिनै फिसालानि थाखाय आं थैनो माने सुइसाइडआ मानि थाखाय जायो सुइसाइडआ उननि समाव जुदि बिदि जाबाय थायोब्ला बर' हारिनि गेजेराव जों बिदिखौ बायसेन्सआव नुहैनो हागौ आरो ना माने नोंथाङा बुंनो सानदों जे दासिमबो गावनि मेगनजों खायसे माखासे बिमा बिफाया गावनि फिसालाखौ नुवाखै जेबो जेलाव दङ बेबायदि बाथ्राखौ बुंनो सानदों आरो नोंथाङा मानो होनबा दिनै फिसालाया जुदि गवाब्ला आरो जायफोर दिनै ओरैबायदि दिनै जों नुयो सोरबा इउटुबाराव दखान थुनानै न'आव जानो ओंखाम खबसे गैया होमबा दिनै बिसोरनि न'आव सोरबा माहाजोनफ्रा सोरबा थिखादारफ्रा सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा नोंसाला जेराव दं नैबेजों सोलिथ' नों नैबेजों न'खरखौ एसे लु बा न'खर लुनाय जोंथ' दिनैसिम नुवाखै अब्ला दिनै बिसोरो रावजोंनो माथो होजाया ओरैबो मुलि जानो गैया अब्ला दिनै बिसोर सिन्थायावनो माबा मोनसे गारि गुराजों एक्सिडेन्ट जानानै थैनोबो हागौ माबा मोनसे जानानै थैनो हागौ
दा बेफोरनि दायनिगिरिया सोर जागोन दैदेनगिरिफ्रा जागोन आरोना बेबायदिनो जाथाया जादों मैयाहाय गिबियाव जादों आरोना बे जाथाया जाहैबाय बोराय मानसि 72 इयार्सनिमोन आरोना बे 62 बोसोर बैसोनि बोराय मानसिया राहा गैयिनि थाखाय सोरबा फिसालाफोराबो नायफिनला ओमफ्राय आरो गावआबो इदि बैसो जाबाय बेनिखायनो माने बियो ट्रेनाव बारसोमनानै थैदों बेबायदिनो जाहैगोन जानो हागौ जोंनि हारियाबो सानसे समाव जुदि दैदेनगिरिफोरा नायफिनलायाब्ला दा बिथांमोना गैया दैदेनगिरिफ्रा थांनानै नायफिननांगौ जुदि दैदेनगिरिफ्रा हायाबाथाय ठिकादारफ्रा नायफिन गामिनि सोरबा नायफिननो हायो नाथाय आथिखालाव जोंनि बर'फोरा माने गावनिखौल' सानग्रा जाबाय होनना बुंजायो नङा होमबा दा बिदि जानानै दङ अब्ला जोबथारनायाव मानसि बुंहरनो सानोबा बेनोसै आदा जोबथारनायाव जों नै दा भिडिअ खालायदों भिडिअ खालामनायाव जोंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला बर' हारिनि गेजेराव खिन्थु जों ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों नुदों बा खोनादों इउटुबनि गेजेरजों सोरबा बायदिया सुइसाइड जानो ओंखारनो नागिरदों जाहाथे बिदि दाजाथों जायफोर दिनै जेराव थाग्राफोरनि थाखाय सोरबा हिन्जाव सोरबा बिमा बिफा गथ' गथाया बिदिखौ जुदि गोसोखांदोंब्ला बेफोरनि माखासे गोसोआव गोजोन होनायनि थाखाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बिसोरनि न'आव थांनानै हेफाजाब हैनांगोन रायजो राजाफ्रा बिसोरनि न'आव एसेबाबो जानाय लोंनाय न' बांफोरखौ एसे हेफाजाब होनांगोन गथ'फोरनि जानाय लोंनायखौ हेफाजाब होनांगन जाहाथे बर' हारिनि थाखायनो जुदि जेराव दङब्ला बिथांमोननि न'खरखौ माने नायनो हाया औ ओरैनो जुदि जाहाथा जुदि फांसनाव जाहाथा जुदि मिथिंफ्राव फैसा गारनो हायोब्ला बा जोंनि बर' हारिनि थाखाय जायफ्रा दिनै जेराव दङ बिथांमोननि न'आव मानो होनो हाया बेखौनो जों खावलायहरबाय जोंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आंनि चेनेलनि जानानै आङो निमाहा बिनाय थाबाय लोगोसे जों दा बेखौनो बुंनो सानो जोंनि हारिया खौसे जानांगौ आरो लोगोसे बे जायबा दुखुथिया न'खर जोबथेसालियाव जोबजानाय दङ बिसोरनि न'खराव थांनानै गामिनि माखासे दैदेनगिरिफ्रा नायनांगौ आरो जुदि गामिनि हायाबाथाय दैदेनगिरिफ्रा नायनांगौ आरो ठिकादारफ्रा नायफिननांगौ आरो जुदि हायाबाथाय गामिनि मास्टारफ्राबो नायफिनजायो बाथिसे ओंखामनि माइरं हैबानो जाबाय बा माखासे दालि रेसनफोर हैबानो जाबाय अब्लाबो बिथांमोना गोजोननाय मोनगोन बेखौनो आं बुंनो सानो अब्ला बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारि